Songkrantini gwkha gwkwi mwigongjwng फ्रिजआव दोनदोंमोन नालाय हानजोब्बाय आङो थालिर फस्ला बेखौबो हानथारनोसै Hi लोगोफोर, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आंनि दिनैनिया जाहैबाय बयबोथ' मिथिखागौ दिनै संक्रान्ति गोखा गोखै जानाय। दा आङो बेखौनो सायनो लाखाबाय नै, सायनो रेडि लाबाय। नै मैगंफ्रा जाहैबाय नैबे दौस्रेम, नैबे खारौ खान्दाय, नैबे थास', नैबे अन्थाइ बाजाब, दाउ फेन्दा नामखौ बावबाय जोगोनार बिजौ नैबे फिथाइया नैबे माबादों मैथा बांगाल नैबे खुन्थाइ नारा फिथाइ टमेट'बो फान्थाव रायदों थालिर फस्ला थाराय खिफि बेन्दों udazi, nebe मैसु, बुरि थखन, खान्थाल बेगर, मुदुमफुल बिबार, सिंख्लां बिलाइ, ओमफ्राय बन्द' नालाय मैगंफोरा मोनजोबाखै एसे खम मोनदों। नामखौ बावबाय नै नैबे खार'खिया लेबु बिलाइ आलारि गोजा नैबे खुदुना नैबे मैथा सिख्ला ओमफ्राय नैबे जोगोलावरि आलुखौबो फानसै नैबे सफारि बिलाइ दिंखिया नैबे बानलु बिलाइ ओमफ्राय नैबे टमेट' बिलाइ टमेट'खौ होखाबाय नालाय बिलाइखौबो एसे होखानोसै आंहा नै मैगंखौ हाजेनबाय गोखा गोखैखौ जोंहा दिनै निरामिससो नालाय जेबो मोनजाया गाबोनसो मोनजासिगोन बैसागुनि बेदरफोरखौनो दिनै खालि बे मैगंफोरखौल' जानोसै निरामिस संनानै जाबाय
बैसागुनि जौ माइब्रानि नैबेयो थारायजों आलुजों एवनाय